Hello logofer, good evening to you all logofer. To nोंथांमोना thumbnail नुनानै बुजिखाबाय जे आं दिनै मानि भिडिअ लाबोनो नागिरदों। To लोगोफोर नोंथांमोना एसेबो बुजिबायना thumbnail नायनानै to आं दिनै मानि बाथ्रा बुंगोन। To लोगोफोर आं दिनैनि खौरां बेखौ बुंगोन जाहैबाय माने बिथां गोबिन्द सार जे गोबिन्दआ गोदोनिफ्रायनो एनडिपिआव मावबोनाय बेस्रा माने थैस' थांस' बर' हारिनि थाखाय जिउ बावबोनाय मानसि आरोना बियो। तो लोगोफोर सोर गोबिन्दखौ माने बयबो अनसायनांगौ मानो होननानै बुङोबा बिथाङा दि सासे जोंनि बर' हारिनि माने दावबायगिरिमोन। तो बिथाङा माने दायो जोबोद माने गाज्रि हालोदाव दङ आरोना। माने बिथाङा दायो बहुत बिदिनो लोमजानाय माने बिदिनो बोराय देहा बिथाङाथ' बहुत बैसो जाबायना बेखायनो माने बिथाङा एसे माने उइक जाबाय आरोना। बिथाङा माने बेमाराव गोग्लैसोनानै दङ आरोना। तो लोगोफोर बिथांखौ अनसायनो थाखाय माखासे माने बिथांखौ हेफाजाब होनो हागोन जे बिथांखौ न'आव थांनानै नायनो बिथांनि न'खरा जे खावलायहरदों। तो लोगोफोर नोंथांमोना माने सोर गोबिन्दखौ माने मोजां मोनोबा जोंनि बर' हारिखौ अनसायोबा आरो जोंनि बर' हारिनि थाखाय अननाय दङब्ला नोंथांमोना माने बिथांखौ साबायखर बावहैदो आरो हेफाजाब हैदो आरो नायदो आरोना। तो लोगोफोर आंनि बुंनांगौआ बेनोमोन जे बिथां गोबिन्दनि थाखाय एसेबाबो भिडिअ खालामनोसै होननानै खालामदों आरोना। मानो होननानै बुङोबा बिथाङा दि जोंनि बर'नि सासे लिडारमोन जे दैदेनगिरिमोन EX NDP बिथाङा जोबोर मोजाङैनो मावबोदों सिगांनि समावबो जे जों बयबो मिथियो जे गोबिन्द होननानै खोनायो मिथियो। तो बेखायनो माने आं थेंक्स गिभिं होनो सानो आरोना बिथांखौ। मानो होननानै बुङोबा बिथांखौ थेंक्स गिभिं होनाय माने जोंनि बर' हारिखौ थेंक्स गिभिं होनाय नंगौना नङा लोगोफोर? तो बेनो आरोना। तो मा होनबावनो लोगोफोर नंगौना नङा? जोंनि बर' हारियाव बेफोरबायदिनो गावजों गाव सैलायलाया मालायलाया ना। थेवबो बिदि जानो नाङा, गावजों गाव अनलायनांगौ, गावनि हारिजों हारि अनलायलायनांगौ। दस्रा हारिजों माबाफोर दावराव जायोबा माने बेयावहाय हाबनानै माने बिथांजों हेफाजाब हैनांगौ नै बेफोरबायदि आरोना। बेफोरबायदिसो जानांगौ आरोना। जोंनि बर'आ सोरबाफोर बेलेग हारिजों नांदोंबा बै हारिजोंसो लोगो जाहैयो आरो जोंनि बर'खौसो होबावगोन रायनाया नै बेफोरबायदि आरोना। आं बेफोरखौ एसेबो मोजां मोनथारा आरोना बेफोरबायदि मानसिखौ। तो बेफोरबायदिया माने दस्रा हारिनि खिबो सोलाग्रा आरोना, खि सोलाग्रा। तो थेंक इउ स' माच लोगोफोर। नोंथांमोना आंखौ अनसायबाय थायो सानफ्रोमबो। थेंक इउ स' माच बेनि थाखाय। आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम आरोना। थेंक इउ स' माच लोगोफोर। आरो जे मा होनबावनो ना। थेंक इउ स' माच लोगोफोर। बाय बाय, सि इउ अन द नेक्स्ट भिडिअ।